आथिंखौ सिगां फारसे हरनाय आरो बेनि फावा इंराजि केपिटेल लेटार एल महर लादों। आरोबाव आगदा फारसे हर। हरनिनो दालाय फाव माखासे दङ, जेरै हरखो, आगोल फारसे हरखो, आगदा फारसे हरखो, उनखो, उन फारसे हरोब्ला बेखौ उनखो बुंनाय जायो। आरोबाव आगदा उनखो। हरजौ, गोजौआव आथिंखौ हरोब्ला बेखौ हरजौ बुंनाय जायो। आरोबाव आगदा हरजौ। हरग्लां, आरोबाव आगदा हरग्लां। आथिंनि नैथि गुदि फाव जब, आगसि जब, गाजबनाय, अर्थात बेखौनो जब बुंनाय जायो आरो बेनि महरा इंराजि केपिटेल लेटार भि बादि महर लादों। आथिंनि आफा थाला मोननैया केपिटेल लेटार भि बादि गसंनाय जादों, गाजबनाय जादों। आरो बेहा मोनसे दालाय फाव दोङो। जेब्ला बेबादि गाजबनानै हान्थुखौ ग्लां खालामो, अब्ला बियो जबग्लां फाव मोनो। जबग्लां, बे जाबाय जबग्लां। दाना थामथि आथिंनि गुदि फाव ज्लं, अर्थात गाज्लंनाय, बेखौ ज्लं बुंनाय जादों। आरोबाव आगदा फारसे गाज्लं। ब्रैथि आथिंनि गुदि फाव दो, आफा दावदैखौ आथिङाव गादोनाय, बेखौ दो बुंनाय जादों। आरोबाव आगदा फारसे गादो, बेहा दालाय फाव गैया। बाथि आथिंनि गुदि फाव थाब, थाबा गाथाब सोदोबनिफ्राय फैदों। थाब, बेबायदि गाथाबनायखौ थाब बुंनाय जादों। आरोबाव आगदा फारसे थाब। दथि आथिंनि गुदि फाव थिंहेब, आथिंखौ जेब्ला हेबगोन बेखौ थिंहेब बुंनाय जायो। बेयो मोननै महर लायो। उन फारसे हेबोब्ला उन थिंहेब आरो सिगां फारसे हेबोब्लाबो सिगां थिंहेब जायो। सिगां थिंहेब, आरोबाव आगदा फारसे थिंहेब, बे जाबाय आगदा उन थिंहेब, आगसि उन थिंहेब, आगदा उन थिंहेब। बेनि उनाव स्निथि आथिंनि गुदि फाव थंहेब, आन्थुआव आथिंखौ हेबोब्ला बेखौ थंहेब बुंनाय जायो। बेबो उन फारसेबो हेबनाय जायो, बेखौ उन थंहेब बुंनाय जायो। उन फारसे उन थंहेब। आरोबाव आगदा फारसे थंहेब, आगदा उन थंहेब। दाइनथि आथिंनि गुदि फाव जो, जोनाय, अर्थात जोबाय आरोखि। आरोबाव आगदा जो। बेहा दालाय फाव दंबावो। गोजौआव जोना होबा जोखो, जोखो, आरोबाव आगदा जोखो। उनजों जोयोब्ला बेखौ उनजो, अर्थात बेक किक, उनजो, आगदा उनजो। जोखे, साखाथि फारसे जोनायखौ सिदा सिदा जोखे बुंनाय जायो। आरोबाव आगदा जोखे। जोग्लां, आथिं थोंनैखौबो बारनानै जोनायखौ जोख्लें, साइडजों जोख्लेंनाय हरै, बे जाबाय जोख्लें। आरोबाव आगदा फारसे। दाना जोग्लां, जोनिनि दालाय फाव ग्लां जोनाय, फेन्दा फुवारनानै जोनायखौ जोग्लां बुंनाय जायो। दाना जिथि आथिंनि गुदि फाव बार, बारनाय, जाम्पिं। बे बाराबो दालाय फाव दङ, मोनब्रै दालाय फाव। जेरै बारजौ, गोजौ बारबा बेखौ बारजौ बुंनाय जायो। गोलावहै सिगां फारसे बारोब्ला बारलाव, उन बारलाव, बारख्लें, बारख्लें। दाना जिसेथि आथिंनि गुदि फाव हाइजौ, हाइजौ अर्थात बेयो स्प्रिं, स्प्रिं महरनि, बेखौ हाइजौ बुंनाय जायो। बेहा दालाय फाव गैया। दाना जिनैथि आथिंनि गुदि फाव स्लं, जस्लंनाय, बे जस्लं सोदोबनि स्लं लादों। बेनि सिम्बला एन, केपिटेल लेटार एन बादि, बेहाबो दालाय फाव गैया। जिथामथि आथिंनि गुदि फाव ग्रब, जग्रबनाय, अर्थात आन्थु खरायनाय, बेखौ ग्रब बुंनाय जायो आरो बेनि सिम्बला जेड। दाना बे स्लं आरो ग्रब बे मोननैजों जथायनानै आरोबाव मोनसे फाव सोमजियो, बेनो जाबाय ग्रब स्लं। थोंसे आथिङा स्लं जादों, थोंसे आथिङा ग्रब जादों। आरोबाव आगदा ग्रब स्लं। दाना जिबाथि। थामहिनबा जोबथि आथिंनि गुदिफाव ज, जनाय। आरो बेहा दालाय फाव दङ जलाव। आथिं थोंनैखौबो गोलाव खालामनानै जयोब्ला बेखौ जलाव बुंनाय जायो। थोंसे आथिं गुसुं खालामनानै थोंसे गोलाव खालामनानै जयोब्ला बेखौ जसुंलाव। बे जाबाय जसुंलाव, आगसि जसुंलाव, आरोबाव आगदा जसुंलाव। जख्लें हिनजावसाफोरनि जिरायनाय, बेखौ जख्लें बुंनाय जायो। आगदा जख्लें। हेबज, थोंनैबो आथिंखौ हेबनानै जनायखौ हेबज बुंनाय जायो। आरोबाव जबग्लां, फेन्दा फुवारनानै जिरायनाय, बे जाबाय जबग्लां। आथिंनि गुदि फाव आरो दालाय फावफोरा बेखिनियानो। दानिया मिउजिक, 1 2 3 गो। हर हर हरखै हरखै उनखै उनखै हरजौ हरजौ हरग्लां जब हरग्लां जब जब जग्लां जग्लां स्लं स्लं दो दो थाब थाब थिंहेब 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 थंहेब सिगां थंहेब थंहेब उन थंहेब उन थंहेब जो जो जोखो जोखो उनखो उनखो जोखे जोखे जोख्लें जोख्लें जोग्लां जोग्लां बार बारजौ बारलाव बारुन बारख्लें बारख्लें आइजौ स्लं ग्रब ग्रबस्लं ग्रबस्लं ज जलाव जसुंलाव जसुंलाव जख्लें जख्लें हेबज जग्लां जग्लां।